औ देरहासार खालामनानै जों दिसपुराव फाथायगोन। मानो होनोबा शिवली महिलारिया सासे गोरों गोरा बेक्ति, बेयो पारफेक्ट एखेबारे गासैबो बिथिङाव माने मोजां आरो। जोंथ' आङो एक्सुवेलि शिवली महिलारिखौ सापर्ट खालामो। बिपिएफ हान्जानिफ्राय बिपिएफ हान्जानि बिजाथि बिथांखौ जों सापर्ट खालामो आरो बिथाङा देरहानो हागोन, माने गोबां भटआव देरहागोन होननानै आसा खालामदों। बेनो आरो 17 बोसोराव खामानि मावाखै होननायाथ' जोबोद गोरोन्थि। मानो होनोबा जों गोदोनिफ्रायनो नुबोदों 2005निफ्राय जेलानाखि 3निफ्राय जेन'बा बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनि ओनसोला जेसेबां गोग्लैसोनायमोन लामा दालांनिफ्राय लानानै गासैबो बिसयफोराव, दा बेफोर गोबां जौगानायखौ जों नुबाय थादों। बेखौ बिपिएफआ बानायाखैबा सोरथो बानायदों? बेयो गोरोन्थि आरो बे नंखाय एखेबारे नंथारै खोथाफोरखौ बुङो। बेखौ जों मिनिनोसो ओंखारो आरो। 5 बोसोराव इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेरैबायदि बिपिएफआ मावदों बेबायदि मावनो हायाखै आरोखि। सरकाराव थाबाय हिसाबै बिदिनो फिसा फिसौ एफा एनै मावदों, मावद्रायाखैबो होना, खिन्थु बिपिएफ बायदि मालाबाबो बिसोरो खामानि मावनो हायाखै। एनोखि माने गाज्रिसिन परिबेसा जादों, माने हाल सालफ्रा गाज्रि जादों, बेबायदि आरो जेबो मावनो हायाखै। औ देरहासार खालामनानै जों दिसपुराव फाथायगोन। मानो होनोबा शिवली महिलारिया सासे गोरों गोरा बेक्ति, बेयो पारफेक्ट एखेबारे गासैबो बिथिङाव माने मोजां आरो। ओंखायनो जों शिवली महिलारि बिथांखौ आरो लोगोसे बिपिएफ हान्जाजों जिहेथु दं, जोङो बिपिएफआनो जिहेतु बिटिसिआव सरकारबो खालामदों, दा आरो आवगोलनिफ्रायनो मोजां खामानि मावबोबाय थानाय हिसाबै जों शिवली महिलारिखौनो जों देरहासार खालामगोन आरो। আমি 100% শিউলি মহিলাৰী মেডামক সাপোর্ট কৰি আছো আৰু কৰিয়ে থাকিম, যিহেতু বিপিএফকে আমাৰ সাপোর্টটো আছে আৰু হাগ্ৰামা ছাৰৰ প্ৰতি আমাৰ বহুত কিবা আছে, কি নাম কয়, চাই আছো কামকেইটা বহুত আগবাঢ়ি ভাল কৰি আছিল। যোৱা বিগত 17 বছৰ ধৰি কাম কৰিছিলে, ভাল কাম কৰিছে। এইটোৰ কাৰণে আমাৰ 100% শিউলি মহিলাৰী মেডামৰ ওপৰত বিশ্বাস আছে আৰু আমি ইয়াকে সাপোর্ট করি। নাই, এইটো একদম 100% মিছা কথা। যোৱা 17 বছৰত ৰাস্তা ঘাট যিমান আছে ভিতৰত, খালি ৰাস্তা ঘাটে নহয়, কাৰণ এই যে মেডিকেল কলেজ আহিছে, CID আহিছে, এইবিলাকতো চব বিপিএফৰ চৰকাৰৰ সময়তে অহা বস্তু। এইবিলাক 5 বছৰত এনেকুৱা কাম দেখা নাই আৰু চোৱা নাই কি যে কাম কৰিছে বুলি। খালি চলি আছিল, চৰকাৰ চলি আছিল, আৰু 5 বছৰত আমি যিহেতু ইয়াৰে বাসিন্দা হয়, একো কাম কৰা বুলি আমি ক'ব নোৱাৰো। হয় হয়, একদম 100% মেডামৰ পৰা ছাপোৰ্ট আছে। আৰু পুৰা আমাৰ যিমান পাৰ্টি আছে, আমাৰ বাইদেউৰ প্ৰতিয়ে, শিউলি বাইদেউৰ প্ৰতিয়েহে আমি কৰিম ভোটটো।